सबखौनो सुनांगोन दे दिनै मादिबा जि सुनो सोलोंदो नङाबाथ' सानसेबो सबखौनो सुनांगोन दे मोजां साफा बु आरो साबोन हो आरो बेखौ साबोन हो गावनि खिनाखौ सुना ला बाखिफोरा आं सुगोन दे नङाबा जि सुनो दिनै मादिबा मा गोसो जादों दिनै हिन्जावफोरनि कामा धेमालि नङा दे ओंखाम संनाय बापरे हौवाफोरनि हि सुनो हानाय दिनै सुना नायदोंमोन देहायानो लर गथ'फोर जालांजोबखाबाय